Hi guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायबा हरनाय थाबाय। स' दिनै आङो नोंथांमोननि गेजेराव गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला नायलांबाय थादो। आरो जे साननो नाङा कि संनायनिल' लाबोबाय थायो। संनायनि लाबोआबा आरो मा होगोन मा मागोन जाबाय थायो। स' नायलांबाय थादो आङो टमेट' आरो बयलार आरो आलुजों संनो नागिरदो। स' नायलांबाय थादो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो बानाङा दै। थौदो बिदिब्ला आंनि संनायखौ नायबाय थादो। दै लोंनो जालायबाय नै थाङै थां दिमा मानसिफोरा बेस्थ' इनिया नै थावा दुंबाय दानिया नै गेसखौ होनानै एसां नाङा saya nani yang itu sama lu kok pura saya ise kok pura dan jangan cuma ini itu sama apa ada di dalam ada nih sama apa ini tung apa ini ada di mana ini jatuh biasa brown जाबाय दाना नै सामब्राम आरो बानलु देनायखौ होना लानो सानसै एसे देना लानोसै एसेल' होना लानो र' बे फारसेथिं आलु रुदो बेदर जायैफोरनो आलु रुदो इसे दाना जाबाय नै पियासा दाना बेदरखौ होना लानोसै mana थालाय खोबा धनिया संख्रि बिदि एवबाय थानानै ओमफ्राय गोबाव एवबाय थाना फ्राम फ्राम जेनेबा एसे खामफ्राम जाबासो जानो गोथाव नाङो आरोना ओमफ्राय आङो दा एसे खोबहाबनानै दोननि बेनि उनाव नैबे टमेट' हाना लानायखौ होगोन दा दसे खोबना दोनथ'नो र' जाबाय दैला दै नुदों ओमफ्राय बाय थाखा बाय थाखा Nasi dan nenek. Ramna tuh kan sih keboja ben kuma sih nang kaldu, kuna deh teman, saya betul kan deh. Oh, ini kan sih saya rasa nang dulu kita bena. Mana? Sih nang kaldu. Oh, sebab dah kalau mana tuh. Balu ke yang saya coba mungkin macam. Yang naik dulu. Oh. Apa orang dia? Dengar. Kenapa lagi nak bayi? Nah, ini dah kenapa? Alu kebunan lah, apa ini cuma nih. Karena terus si kebenaran saya. Kapan थांनो मोनाबालाय जेरावबो नोंसोर लांबासो आंखौ भुटानाव थांनो लुगैदोंमोन
Terus sikapnya kan sudah. Kalau kan pernah sampai. Coba dulu. Ini. Sampai. Oh. Mo장 जाबाय दानिया. Apa senfोरखौबो सुना लानो नामा? ना? दाना दैखौ होना लानोसै एसे. जाबाय खोबनाया. गोथाव जाबाय आरो बहुत टेस्टि मोनो दसे खोबना होनानै माबाबानो जानोसै. होनबाय आं नायाखै र'. इखौ हमना फैलाय फैमा फैलाय. इखौ बोखार. मोनबाय जोंना नै ओंख्रिया. मोनबाय. The next day. थावनि फिथा देदो जोंहा नै. बिदिनो मेदामबाय. Arkapur. बेखौ होनांगोन ना नाङा? Arkapur ओमफ्राय एकदम डेस्क बेन्च डाइनिं चेयार ओमफ्राय आरो बे फाजा रानग्राया खोस्लि ओमफ्राय आरो थालि थाब्रानि माबा जियाबो. 3 hours later. दाउ माबा आथिं माबादो आथिं फिथिलाय खनसे मानाव. दाउ आथिं सावनो नायदो. नै मा होनो इखौ सामब्रा ना मा होनो? बयलार बिबौ ओमफ्राय मा होनो इखौ नै? बयलार सामब्रा फिजुन नामा ओमफ्राय खर' सामब्रा इदि फानो आरो इसोरनिया कुमारि काट्टायाव. खौ सावनानै बिनि सानि माबाखौ फुबाय नै. जानिया नै फुबाया अरावसो. 2 hours later. आरो बारा मोजांखौनो सिनायाखै मोदोमफुल हाननाया नै. मोदोमफुल हानदो नै. हानग्रा मानसि बिरुबा. मा थांनाङा नै आथा सिरि दोखारबो. गावलायलायबाय नै मोदोमफुलानो थाबला गावखादो नै मोदोमफुलानो. मनिसा आरो कालामनि अमाया नै बुन्दा बुन्दि. गथ' सानिया इनो आयु मा गोलैनानै खावलाया मारै दोलाबजोबखो इनो आयु इनो दे. सजना फिथाइ हानदो नै सजना हांग्राफोराबो देन्जारखा इनो. ओइ सायाव दंसोयो सजनाया. सजना गोथावथार जानो नै सजना. जानो गोथावथार बेफोरखौ जानांगौ भिटामिन थायो बेफोरो. जा मेदामा मार माबाया दै. भिटामिन थायो बेफोरो. ओइ नै इफोरावबो नै जोंहा नै न'आवबो लांनो जानोबो फैयो आरो लाङोबो होनलाय. सजना फिथाइ बोथोरनि जानांगौ आरो न' बोथोराव खनसे खनसे. बिबाराबो नै सजनानि बिबार नै जारानिया बोखादो.
थेंक इउ गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बेबायदिनो नायलांबाय था सापर्ट खालामलांबाय था गासिबो नोंसोरनि सायावनो स' बाय बाय